रावखौबो बे आमुक बै आमुक बै पार्टीनि बेखौ जों जेबो होआ बिथांमोननो जोङो लिस्टआव सोआ आइबिएसखौ होआ बिदि गैग्राया होआब्ला बिग्राया आरो सोरबा होनांगौ होनना बुंब्लाबो बे जानाय नङा एमएलए बिसायख'थियाव जोंहा गोग्गोम जागोन जों बयखौबो जाति जनगोष्ठी बयखौबो लाना आवगायलांगोन পাইছো গতিকে খুব ভাল লাগিছে যে জমৰপৰাও এম্বেছাডৰ হিচাপে পপৰ এগৰাকী মানে আমাৰ খ্ৰীষ্টিয়ান ধৰ্মগুৰু আহি পেলাই এই চেলিব্ৰেশ্যনত তেওঁ উইটনেছ হিচাপে আহিছে গতিকে আমি তেখেতকো মানে দেখা পালোঁ গতিকে ভাল লাগিছে কি ক'ব ৰাইজলৈ কি মেছেজ দিব ইয়াৰ পৰা ৰাইজলৈ কিনো মেছেজ দিম সকলোকে মই শুভেচ্ছা আগবঢ়াইছোঁ আৰু খ্ৰীষ্টান ধৰ্মাৱলম্বী লোকসকলে আজি ৰোমৰ পৰা অহা বিশ্বপৰ এগৰাকী মানে দূত হিচাপে তেখেতে আহিছে পপৰ তেওঁ ভাল মেছেজ দিছে আমাৰ খ্ৰীষ্টানসকলৰ লগতে অন্যান্য ব্যক্তিসকলকো তেওঁ উইচ কৰিছে যাতে আমি সকলোৱে ভালে ভালে ইয়াত থাকোঁ মিলা প্ৰীতিৰে আমি যাতে থাকিব পাৰোঁ সেইটো बे एसटि बिनायनि जितु क्राइटेरिया बियो सोरबाया होनो होनब्लानो होनो हाया सोरबाया लिरनानै होब्लानो होनाय बुस्थु नङा बे गोजौ लेभेलनि बिनाया बयहाबो मोन्थाय दङ गावनि मोननांगौ मोन्थायखौ गावनि बिफानियाव मोननांगौआ बिनांगौआ गावनि मोन्थाय होनो हानाय हायै बेयो गावनि बिफानि सायावसो थाबाय बयबो मोननांगौ मोन्थायखौ बयबो बिनांगौ दङ हिसाबै बयबो बिखागोन नाथाय होयोब्ला मा जागोन बिफाया मिथिगौ होआब्ला मा जागोन बिफाया बेखौबो मिथिगौ बिनिखायनो सोरबाया बिख'नानै लानो सानब्लाबो आरो सोरबाया होगोन होननानै बुंनो सानब्लाबो बियो होग्रानि सायावसो बे थाहैगोन होग्राया होआब्ला बिग्राया आरो सोरबा होनांगौ होनना बुंब्लाबो बे जानाय नङा बेखौ साननायनि बाहेराव माब्ला होगोन सोर होगोन मानो थाखाय होगोन आरो होनांगौआ माबायदि होगोन बे गासैबो लिरनानैनो गालांखानाय बेखौ हयथ' जोङो साननानै मोनहानाय नङा एमएलए बिसायख'थियाव जोंहा गोग्गोम जागोन जों बयखौबो जाति जनगोष्ठी बयखौबो लाना आवगायलांगोन बिटिसिखौ जों बासायनांगौ रैखा खालामनांगौ जों बयखौबो लाना जिहेतु आवगायलांनाय हिसाबै जायफ्रा दिनै गुबुन गुबुन दलआव दङ बिथांमोनहाबो जुजिगोन नाथाय पजिटिभलि बिपिएफ दलानो बेयाव गलखौ सोगोन नङा होमबा गलखौ सोगोन जोङो डिसेम्बरनिफ्राय जों ओंखारसिगोन मैखोम जों आरो थाबायलायसिगोन नै बिपिएफआ नट अनलि डेभेलपमेन्ट नङा जोङो गोबां मावनांगौ इनफ्रास्ट्राक्चारफोर दङ गोबां समस्याफोर दङ बै समस्याफोरखौ बिपिएफ दोलोआ जोङो समाधान खालामगोन जों रावखौबो बे आमुक बै आमुक बै पार्टीनि बेखौ जों जेबो होआ बिथांमोननो जोङो लिस्टआव सोआ आइबिएसखौ होआ बिदि गैया बयखौबो लानानै जोङो आवगायलांगोन फार्स्ट प्रायरिटि बिपिएफ हिसाबै सोरबाया लाखागोन खिन्थु जों रावखौबो अयनाय खालामा बे आंनि बुंनाय